सना मा आं नोंखौ बुंदो आं नोंखौ गोसोखांबाय थायो आंबो ना दे खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनै दंफैयो आङो आइपवालि पिकनिक स्पटआवहाय दिनैनिफ्राय ओपनिं जाबाय ओमफ्राय ओरैबायदि इन्टारेस्टिं आलुनि एसे सर्ट मुभिखौबो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे लास्टआवहाय देखायगोन ओमफ्राय बे आइपवालि पिकनिक स्पटआवहाय मा लाबोगोन आङो कमिटिनि मानसिजों डिटेल्स गासैखौबो सोंनानै लाजोबगोन ओमफ्राय बेजों लोगोसे बे आइपवालि पिकनिक स्पटआव देग्लायनि बोसोराव माबायदि डेक'रेसन खालामदों आङो बेखौबो गासैखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लाबोगोन ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां स्किप खालामासे अब्ला नोंथांमोना ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनगोन एसे सर्ट मुभिबो खालामदों आङो आलुजों दा नोंथांमोनहा जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन आरोखि ना जोंनिफ्राय आइपवालि पिकनिक स्पटनिफ्राय बेखौनो मिथिहोनाय जायो जे एसुबि हिसाबै जोंहा प्रसासननिफ्रायबो फैखाबाय आरो जोंहा निउसावबो नुखादों जे सारिथा ओमफ्राय 5टानिफ्रायनो नैबे आइपवालि पिकनिक स्पटनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय गावबागाव न'आव ओंखारलांनांगौ बे कमिटिनि डिसिसन आरो प्रसासननिबो डिसिसन दा बेखौहाय जोङो आइपवालि पिकनिक स्पटनिफ्राय बेखौहाय जोङो फोसावग्रोनाय जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे देग्लायनि बोसोरावहाय सिगांफोर नुनो मोन्दोंमोन माखासे बेवहाय कालचार प्रग्राम लानाय देग्लायनि बोसोरावहाय नोंथांमोना माबायदि एरेन्ज खालामदों बेनि बागै बेवहाय जोंहा माखासे जोंनि जे अर्डार जे पारमिसन बे पारमिसननि बेलायावहाय जोङो 31 थारिखआवहाय बे प्रग्रामखौ लादों बेनिखायनो दिनैहाय जोङो माखासे आलासिफोरखौ लिंहरनानै दिनैहाय खुलिनाय जाबाय दिनैहाय जों बे प्रग्रामखौ लायाखै जोङो 31 थारिख बा 1 थारिख डिसेम्बर बा जानुवारि 1 बेयावहाय जोङो मोनसे गोगोमैहाय बेखौ जोङो गेजेरावहाय माबायावहाय पारमिसनहाय लाफानाय जाखाबाय बेवहाय जों खुंगोन बेखौहाय जोङो नोंथांमोन मिडियाफोरनोहाय जोङो खिन्थाहरनाय जाखाबाय बेवहाय सावथुन मुलुगनि माखासे आर्टिस्टफोरखौ फैगोन बेखौहाय जोङो माने समा एसे गोबाव दं हिसाबै जों दासिमबो कमिटियावहाय क्लियारि रायलायाखै बेनिखायनो जोङो एसे सानथाम सानब्रैनि सिगां बै सम फैनायनि एसे सानथाम सानब्रैनि सिगां जोङो बेखौ क्लियारि कमिटियाव रायलायनानै सोरखौ लायनाय जागोन बेखौ जोङो मिन्थिनाय जागोन बेथ' देग्लाय साबसिनबाव मानो होनना बुङोब्ला जोंहा एसअपि दङ बे एसअपिआवथ' थाखाबाय बेवहाय एसे खुदियाफोर गेलेनाय मानाय माबा माबि थाबाय एक्सप' थाबाय बेनिफ्राय जोंहा ओरैहाय आगोलनिफ्राय रायलायनाय जाहैबाय गराय दङ आरो गराय गारि बे गोरलैफोर गाखोग्रा गिंग्रिं खाग्रा बेफोर दंजोबो बेनिफ्राय ट्रेन दं बेनिफ्राय ओरैहाय बडिं माने बट जे आथिंजों सालायग्रा औ बे दंजोबो दा बेनिखायनो जोङो बेखौहाय गासैबो जोंनि आइपवालि पिकनिक स्पटना बेखौ जगार खालामजोबखाबाय रेडि जाजोब्बाय ओमफ्राय खोनानो मोनब्रिदों एसे बै मैदेरखौबो लाबोगोन होननानै एसे खोनानो मोनबाय बे सोंनायनि फिननायावहाय जोबोद गोजोनथाव आरो बेखौ क्लियारिफिकेसन होनायाबो मोजां जे बियो रायलायबाय थादों बियो लाइसेन्स उलाखा बे मैदेनाबो सियर जागोन माने प्रसेसआव दं आरोखि प्रसेसआव दंखायो औ एमाउन्टआवसो थाखादों औ एमाउन्टआ थिग जायोब्लानो मैदेनाबो सफैगोन गरायाथ' रेडिखा देग्लायनि बोसोरावहाय साबसिन माने 100 आव 100 साबसिन खारन ओरैहाय एक्सप'बो थाबाय गोबां शपिंबो खालामनो हागोन बेयावहाय दा निस्सय खोनाबाय लोगोफोर देग्लायनि बोसोराव एसे आलादा रोखोम आइपवालि पिकनिक स्पटआ नोंथांमोना खेबसेब्लाबो भिजिट खालामफै खेबसे फैयोब्ला नोंथांमोना 1000 बार फैनो गोसो जागोन आरोना खाथियावनो थाबाय ओरैबायदि मोजां दाख्लै बावैसोनो जिथुनाखि बे आइ नदि ब्रिज जायखौ बुङो जाब्रां ब्रिज बियो माने ओपनिं जानानै थांबाय दा नायदो नै बेफोरो गासैबो दखान गोजा आरोना बैथ' ब्रिज जाहैबाय जाब्रां ब्रिज ओमफ्राय नै दखाना बेफोरबायदि आरो दखान होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' निस्सय मिथिखागौ मा नांगौ मा मोना ने दा टटेलि बेयावहाय बेदर हांनाय मानाय ओंखाम टटेलि मोनजाजोबगोन आरो आं एसे हटेल मालिकफोरजोंबो मिथिनानै नायनि नोंसिनि नामा फंबाय ओमफ्राय मा आइटेम खालामगोन बेयावहाय ओरैनो आइटेमा ओरैनो जोंनो फास्ट फुड थागोन ओमफ्राय बिदिनो alcoholआथ' थानाय नङा कमप्लिटलि बन्द' जोंनिहा औ बिदिनो लोंनायफ्रा कमप्लिटलि बन्द' आरो ओमफ्राय बिदिनो
cool drinks माबा बे soft drinks फोरखौ लागोन जोङो ओमफ्राय नै बायदि रोखोमनि different varieties of tea साहा गोजायो नै आच्छा नुसेरा सेटआप खालामदों जों नुसेरा खारात ओमफ्राय जों नुसेराखौ दा मोनथाम मा लाबोदों जोङो लं इलासि नैबे इलासि साहा ओमफ्राय नैबे स्पेशल कफि मिक्स ओमफ्राय नैबे खारात चाय आरो दा बेफोरबायदि ने बेफोरबायदि ओमफ्राय बिदिनो मेनुफ्रा बिदिनो फास्टफुडनाव जों नुडल्सफोर थाहैबाय चाउमिन थुक्पा मेगि ओमफ्राय बिदिनो बेदरनि आइटेम अमा सावगोन बाहेरावहाय अमा सावगोन ओमफ्रायो बिदिनो चिकेन लिभार मिक्स खालामगोन चिकेन माबा बिबु ओमफ्राय बिखा ओमफ्राय आमाथुदि मिक्स ओमफ्रायहाय एम्फौ फ्राय सिलबुम फ्राय बेफोरखौ खालामगोन आरो दानिसो खोनाबाय बे फंबायमोना बेफोरबायदि फेसिलिटिखौ बानायदों बेल' नङा आरो गोबांथार दङ ब्रादार्स रेस्टुरेन्ट होनगोन जों ब्रादार्स रेस्टुरेन्ट सा जोबथारनायाव ओरैहाय दा नायदो नै जायगाया ओरैबायदि मोजां आरोना बैथ' हनै जाब्रां ब्रिज जाहैबाय जाब्रां ब्रिजनिनो गाहायाव ओमफ्राय ओरैबायदि क्लिन आरो जायगाया नै सारिगिदिं जेरैबो बिफां लाइफां बैग्रि बिफां नोंथांमोना बैग्रिबो जाफैनो हागोन मोनजेनबाय ओमफ्राय दखानफोरखौ साइडआव लांबाय हनै देग्लायनि बोसोराव एसे साबसिन खालामनानै होनाय जादों आरोना दा गोबांथार बेफोरबायदि दिनैहाय पिकनिक जाफैजेनबाय आरो दावबायारिफोरा पिकनिक जागिरिफोरा ओमफ्राय बेजों लोगोसे बै दै सेराव गोबांथार सेल्फि पइन्ट बानायनानै होदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनि दा ओरैहाय नै नायदो माखासे ओरैहाय बिनानावमोना फैजेनबाय ब्रादार अबेनिफ्राय सान्तिपुर इउएननिफ्राय बिसोरो फरायसाफोर ने नानिमोना फिलिंस माबायदि मोनफैदों दिनैनि दिनाव आइपवालि पिकनिक स्पट अपेनिं हिसाबै नोंथांमोनानो फार्स्ट दिनैहाय पिकनिक जाफैजेनबाय दा फिलिंस माबायदि मोनदों जायगायाव फैनानै जायगाफ्रा मोजां दा ने दा निस्सय खोनाबाय नोंथांमोनाबो खेबसेब्लाबो भिजिट खालामफैगोन नायफैगोन माबायदि मोनदों गोसोफ्राव नोंसोर आच्छा दा खोनाबाय अबेनिफ्राय पिकनिक जाफैदों एसे आङो देखायबावनि नै ओरैहाय गोबांथार जाफैदों आरोना ओमफ्राय लोगोसे दिनैहाय अपेनिं हिसाबैहाय एसे खम जादों आरो मानसिया दा लोगोफोर नै बेयावहाय बेफोरबायदि ओरैबायदि मोजां सेल्फि पइन्ट खालामनानै होदों नै बानायगासिनो दङ ओमफ्राय लोगोसे बेयावहाय दैबो दङ आरोना ओरैबायदि मोजां नै दा नोंथांमोननि सुबिदानि थाखायहाय ओरैबायदि मोजां बानायनानै होखादों देग्लायनि बोसोरावहाय नै नायदो रेस्ट हाउस दै गेजेरावसो आरोना नै ओरैबायदि बरियाखा ओमफ्राय ओरै थाबाय दै आरोखि ना दुगैनो गोसोब्लाबो दुगैनो हागोन दा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय बेखौ माब्लानि गेजेरावहाय कमप्लिट जागोन आङो आलु फंबायनिफ्रायनो मिथिना लानि दा बियो सानबेसेनि गेजेरावहाय कमप्लिट जागोन जेनेबा गाबोन कमप्लिट जानो हागौ गाबोनफोरनि गेजेराव ने गाबोनफोरनि गेजेराव जोङो जिसिबि फैलादोंनो कमप्लिट जानो हागौमोन जिसिबिया माला फैगोन जों बेखौ मिथिया आरोना माने जिसिबि फैयैखाय कमप्लिट जाथ'वाखै हाखोगोन आरोना आच्छा ओमफ्राय ओरैबायदि बरिया बानायखाबाय ने देग्लाय बरिया बानायबाय देग्लाय साबसिन मोनदों आङो थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन दा होमब्ला निस्सय खोनाखाबाय आलुनिफ्रायनो माने जिसिबि फैयोब्ला दिनैनो कमप्लिट जाबायमोन ओमफ्राय गाबोननि गेजेराव बियो माने कमप्लिट जासिगोन आरोखि नायदो नै आरोबाव नोंथांमोना फट' लाफैनो हायोब्ला लाफैनो हागोन बेयावनो हगारनाय जादों फट' लानो थाखाय जायगाखौ जोङो हाबोमोनब्ला एसे आराम जागौमोन मानो होनब्ला सासेया जुथा गानबाय नोङो दा नोंखौबोथ' लोगो मोनफैखागोन ने आइपवालि लोगो मोनफैगोन एनिटाइम आंखौ लोगो मोनगोनसै बे आइपवालि पिकनिक स्पटआव नोंबो दंफायो होनदों नामा ने आंबो साइडआव दंफायो दा निस्सय खोनाखाबाय नै बेबायदि आरोखि आलुखौ लोगो लानोब्लाबो बेयाव लोगो मोनफैगोन आरो नै ओमफ्राय नै बेयावबो दैखौहाय थेनानै दुहोदों आरो जिथुनाखि नै बैयावहाय ओरैबायदि मोजां बानायगासिनो दं बेखौहाय मानो थेदों जेनेबा नाव सालायनो थाखाय बटिं लाबोगोन बेयाव बटिं लाबोगोन होननानै खोनानो मोनदों ओमफ्राय बिनि थाखायनो दै दुहोदों ने ओमफ्राय जोंना नै आलु फंबाया औवानि ब्रिजआव दं आरोना मानि थाखाय खालामदों बेखौ फटक लानो थाखाय बयबो बेबायदिनो फटक लाफैला आराम जायो आरो बिनि थाखायनो आरो ने माने सना जाबा सना कलेजआव थांनायाव मिटिं लेट जादों जों बिदिब्लालाय जों जायगायाव सना बेयो मा बानायदों बेयाव मोनसे फटक लानो मानो बानायदों आरो ओमफ्राय माबा मोनसे बुंनो सानदों नामा नोंलाय बे जोंनि आइलेन्डआव फैनानै बुंनोथ' सानाखै माने सना नों आंनि अनगायै रावखौबो दा मोजां मोनो अके बेबि नोंनि अनगा रावखौ मोजां मोना सयथिबो थ' सना जोङो बै बिफां सायाव दसे जिरायहैनो बिदिब्लालाय सना जोंनाव माब्ला फैगोन बे मास बायबानो फैगोन सना
आं हाबाखौ गाजा गोमजा खुंगोनलै सना जागोन दे ओमफ्राय मा ओंख्रि जाबोनाय आलु बेफोर मानि आं मा नुनो मोनखो हाब मारै फैखो नोंलाय ए बिदिसो नोंसोर मोनथिदोंलै आं गैला मुनिस नामा लोगो होदोलै इखौ लोगो होनो नाङा